आंहा ना मोनसोबायलै बोरसि बोनबोनानै। खुलुमबाय आंनि आदा, आब', बिनानाव, आदै, मादै जाय जेसेबां आंनि नायगिरिफोरा जोंफोरखौ जोंनि बे भिडिअ'आव जोंनि बे चेनेलाव जोंफोरखौ नायगासिनो गासैखौबो खुलुमबाय आङो। बेनिफ्राय आङो बोरसि बोननानै फैबाय आरो नै ना मोनसोदों आंहा बोरसि बोननानै। बेनिफ्राय नोंथांमोना बोरसियाव बोननाय नाखौ जायोना जाया? जेनेबा बे नाखौ आङो खानस्रि बमाजोंसो जेनेबा खानस्रि बमाखौ होनानैसो बोरसियाव होनानैसो बोनना मोननाय नालाय नाया। नोंथांमोना मुगैयो नामा? बेबायदि नाखौ जायोना जाया? कमेन्ट खालायहरना बुंबानो जाबाय। कमेन्ट खालायनानै खिन्थाहर सोर सोर मुगैयो खानस्रि बमा, जेनेबा खानस्रि बमा नांज्लानाय नाखौ जायोना जाया? बेनिफ्राय नोंथांमोना जोंफोरनि भिडिअ'खौ नायनानै मोजां मोनला नामा दाना? माबा फैथारा दस जोंफोरनिया लाइकबो फैया, कमेन्टबो फैनो नागिरथारा, साबस्क्राइबबो खमथार जायो। माने नोंथांमोना गाज्रि मोनदों नामा स्ट'रिखौ? भिडिअ'खौ नायनो मोजां मोनला नामा नोंथांमोना जोंफोरनिखौ? अन्नानै नायबाय थाबानो जाबाय। आरो नोंथांमोना भिडिअ'खौ लाइक खालायनो बावनाङा। बेनिफ्राय शेयार आरो साबस्क्राइब आरो कमेन्टबो खालायथार, लाइक खालायथार। लाइकफोरा एसे बुरजा फैब्लासो, कमेन्टफोरा बुरजा फैबासो, बिदि फैब्लासो जोंफोरबो भिडिअ'खौ बानायना मोजां मोनो, स्ट'रिखौ बानायना मोजां मोनो। नंगौना? नोंथांमोना खालाय दे, लाइक शेयार साबस्क्राइब खालामना होदे, कमेन्टबो खालायथार बावनाङा दै। माने लाइकफोरा, कमेन्टफोरा, साबस्क्राइबफोरा जाथाराबा गोसोखौ दुखु मोनो आरो। जोंबो खस्थ' खालायना भिडिअ'खौ बानायो नालाय, बेबायदि लाइक कमेन्टफोरा बुरजा बुरजा फैब्लाथाय गोसोखौ मोजां मोनो। बेनिफ्राय भिडिअ'खौ बानायनो माने उत्साह मोनो आरोना, मोजां मोनो बानायनानै। नङाब्लाथाय गोसोफोरखौ दुखु दुखु मोनो। एसेबां खस्थ' खालायनानै बानायो थेवबो लाइक कमेन्ट फाया होननानै। होमबा दा नोंथांमोना भिडिअ'खौ नायलांदो, आंहाबो न'आव थांसै। आब' हाबिलाया नेगासिनो खोमा। नाखौ फ्राय एवना जाहैनोसैलाय आंहा, खानस्रि बमाजों बोननायबाबो मुगैयालाय आं जागोन। होमब्लालाय दिनैनि थाखाय आं अख्राङा बाय बाय होथ'बाय दे, दाहाय लोगो मोनलायसिगोन। मुगैनाङा दे लोगोफोर, जा खानस्रि बमा नांग्रानायबाबो आंबा जायो ना। बाय बाय। नै मादै खान्थाला। हर बेनिफ्राय बिहामजो, दाथ' बेसेबां लागोन खान्थालखौलाय? फैसाया बेसे नांगोन? फैसा नांलाया दे मादै, लानानै थांदो ओरैनो। फैसा नाङा दे मादै। बेनिफ्राय दे र', नोंसा नोंखुनजोआ मा जादों होनदों? मा उदै सानाय जादों? उन्दुनासो दं होनबा? औ, आइया एसे गेस्ट्रिकआ बारा जादों। डक्टरनियावबो थांदोंमोन, गेस्ट्रिक जादों बाराद्राय, उदैया साबाय थाग्रा जादोंनो। पाथर साथरसो जायाखै बे, मोजां डाक्टराव थांना देखायहैहाय। उदै हाखावनांगौ जागोन नङाबा, पाथर साथर जाबोला। एसे खम जानायावनो जाबा मुलिफोर जानानैनो हामो। मोजां डाक्टरनावलाय देखायदोंना देखायाखै? औ, देखायदों र' डाक्टरनो। जायाखै होनबा मुलिफोरखौ? औ, जागासिनो र'। हामाखैसो मानोबा, साबाय थायोना गेजेर गेजेर। दे होमबालाय थांसै आं, फैसाबो लाखिलाबा खान्थालनि। थांसैबो? साहा लोंलांनो हागौमोन मादै? नांला दे नांला, मालाबा फैबा लोंसिगोन दे। थाथ' होमबालाय। दे मादै होमब्लालाय। दाखोरसो माथो, दिनैसो नुथारबाय माथो फंबाय नोंखौलाय। माथो जेबो मालफोर लाबोथाराखैमोन? खामानिफोरालाय मोजाङै सोलिथाराखै नामा फंबायनालाय? बेबायदिनोसैलै आदा, खामानि मोजां आखायाव नांथाराखैमोनलै। नै दिनैसो बे लेपटपखौ मोनबाय, माने खामानि मोनदोंमोन नालाय बेखौ लाबोबाय आरो। नाया मानो आदा, लेटेस्ट माल? मालालाय लेटेस्टआनो माथो। बा बेसेसोनि जागोन दे आदा बियो? बे लेपटपआ 2 लाखसोनि। जोंनाव गैया बे माला, बांद्राय दामखायजों लाबोआ। 2 लाखनि जागोन बियो। होनबा दा आदा दाम दरफोरखौ माबा खालायदो, बेसेसोआव होनो हागोन? एसे गोरोबनाय बायदि हरदोब्रा आदा, फैसाखौ गोरोबहोनानै।
1.5 लाखसो हरदो आदा 1.5 लाखसो मालाबो गोदानथार गोबाव जायाखै बायदि मोनदों आं दानसे दाननैसो जागोन बियो लेटेस्ट मालसो गोदानसोखा बियो गोदानालाय गोदान र' 1.5 लाखा बांद्राय जागोन नामा फंबाय 1,30,000 ला खमद्राय जागोन माथो आदा जायालै फंबाय दा जोंफोरनिबो आखायाव थानांगोन ना बे 2 लाखनि मालबाबो बेखौ दा 2 लाख होननानै फाननो हानाय नङाना जोंफोर नोंनो 1,30,000 होबा जोंफोरबो 1.5 लाखसोआव फाननांगोन एसे लाबबोथ' मोनजानांगोन ना फंबाय दे 1,30,000 मानिथारदो दे जागोन दे होमब्लालाय आदा 1,30,000आवनो मानिबाय फैसाखौ दानो होगोन ना हेन्ड केस हेन्ड केस नांगौबालाय आं दानो दे होमब्लालाय आदा हेन्ड केसखौनो हरदो र'था अबेनिथो खान्थाल मोनबोखौहाय नोंहालाय नोंसानिनो आरो खान्थालालाय लायदोंमोन आङो बायनो थांदोंमोन सोरथो हाननानै हरखौ बेसेबाङाव लाबोखौ खान्थालखौलाय बायनोथ' थांदोंमोन नोंसा बिहामजोआ माथो फैसाखौनो लाखियासै ओरैनोसो हरबाय ओरैनोसो लाबोबाय दा नोङो फानग्रायानो फैसाखौनो लाखियाखैबालाय आंलाय जबरदस्ति होना फैनांगौ होनबा खान्थाल थाइसेल'खौनो दा जेनेबा फैसाखौनो लाखियासै ओरैनो हरबाय नोंहामजोआ लाबोबाय आरो मोजांसो मोनदों बियो खाथिखिया फैसा होनायखाय दे नोंनोलाय फैसाखौलाय नांगौ नामा होनबालाय खान्थालनिखौलाय नांगौब्लालाय दंखायो लाबोखादोंमोन आंहा ओरैनो लांनो गोसो गैखाया फैसा होनासो बायनासो लांनो नागिरखादोंमोन आंहा नोंसासो बे गुथालनि बिहामजोआ फैसाखौ लाखियासै बेनिखायसो होबोआसै दंखायो लाखि होनब्लालाय फैसाखौ नाङा सोंदोंसो आङो नङाबालाय नोंहालाय खेबफ्रि मानसि नालाय लसखौनो जानाय बायदि मोनगोन ना दे थांदो आंहाबा बोरमाखौनो नागिरना मोनाखै दे खोब हरनाय बायदि मोनसोदों खोमा फनानो नाङा माथो रनिनालाय नांदों र' मा होनना रायज्लायनो लायो हेलौ सिनायदोंना सोरबा सिनायाखै आङो आं दे हाबिला नों मा खबर मोजाङै दंबा आं मोजाङैनो दं दे नोंलाय आंबो दं दे बिदिनो मोजाङैनो माबा सोरबा फैनो नागिरदों नामा न'निफ्राय थांनाय माने थांनोथ' सानदोंमोन नाथाय दिनै जानाय नंला बाबायाबो खामानि दंनो खामानि मावग्राया ओंखारलांबायनो बेनिफ्राय आइया उदै साबाय थानाय जादों बेनिफ्राय आबैदो आंदोल'सो आङो मोजाङैबो सिनाया आबैयाबो सिनाया थांगोन खोमा दे साननैफोरनि उनाव नों फैनो हाया आरो आंनाबो बिदिनो र' खामानि दङ फ्रि नङाना बेनिफ्राय नोंथ' आंखौ जेबो गाज्रि मोनाखैना गाज्रि मोना दं नामा नों आंखौ नों सानदों नामा जोंफोर नोंखौ गाज्रि मोनना दं होननानै रावबो गाज्रि मोनाखै फै दाहाय सम मोनबा फै नङाबा गाबोन फै मानो गाज्रि मोनाखै थांगोन आंबो थांनो लुबैना दंखायो एसे फ्रि जाबानो आं थांगोन आबैयालाय गैया नामा खाथियाव आबैया गैया गामियाव थांदों रायज्लायगौमोन बिदिनो रायज्लायगौमोन खेबसे दाहाय होमबा आबै फैब्लाथाय मिस कल हर आं फन हरगोन दे नोंनि नाम्बार ना बियो आंनिनो दे होमबालाय नोंसोर बयबो मोजाङै दंबालाय आबैयाबो मोजाङै दंबालाय दायो रायज्लायगोन दे आं दाहाय आबैजों मिस कल हर दे दे होमबालाय दे मानोबा गोसोखौ रेजें मोनबाय हाबिलाजों रायज्लायनो मोननानै जेबो गाज्रि मोनना थायाखै दे नङाबा फन हरनाय नङामोन बियो दासो एसे रेजें मोनबायलै नङाब्ला गावखौनो दायनिगिरि मोनबाय थाफ्लांदोंमोन आं मोजाङैनो रायजादों माथो हाबिलाया सान्थि मोनबाय दे गोसोखौ बाबा जायगायालाय मोजाङानो दिनैनिफ्राय बेयावनो थानांसिगोन जोंहा भगबाना मोजाङै लाखिबानो जाबाय आरो बे जायगानिफ्रायबो जाहाथे
थाबनो ओंखारलांनाङा जोंफोरो। आयै आंबोथ' बेखौनो सानदों। जों जेराव थाङो बेनिफ्रायनो ओंखारलांनांगौ जायो। बे जायगायाव थाबाय थानो मोननायबा हामगौमोन, जाहाथे जोंनि लाइफआव आरो जेबो प्रब्लेम फैया। औ आबा। आयै अफिसा एसे गोजान जासिगोन माथो। औ उफायथ' गैला आरो। आयै आं सानदोंमोन आंबो अफिसाव जइन खालायसिगोन होननानै। नंगौ आबा, बेथ' मोजां खोथा आंनि थाखाय आबा। आंनि थाखायल' नङा, नोंनि थाखायबो मोजां। जोंफोरनि नोंनि फिउचारनि थाखायबो मोजां। जोंहा गावबागाव बिजनेस दंखायो। नोंहा आरो गुबुन खामानिखौ खर' लागायनो गोनां जेबो खोथा गैया आबा। हामबाय दे, नों जुदि न'खरनि बिजनेसखौनो नायगोन होननानै सानदों। औ आयै, नों गोबां खस्थ'यै जोंफोरनि बिजनेसखौ, न'खरनि कम्पानिखौ, न'खरनि कारोबारखौ मोजाङै नायबोबाय गोबां बोसोरनिफ्रायनो। दा आंहाबो सम फैबाय बेफोरखौ नायनायनि। दे जागोन दे, गोबावैबाबो नों खोथाखौ बुजिथ' मोनबाय जे न'खरनि खामानियावनो लाब दङ होननानै। औ। दासो गोसोखांदों आङो, लेपटपाव आं फट' माखासे सोनो दंमोन। मबाइलाव मेम'रियानो थोला, लेपटपाव सोना दोननि र'। लेपटपा अबाव थांखो? Where is my laptop? आंथ' मैया बेयाव दोननाय बायदि गोसोआव दंमोन। अबाव थांखो दे? ना लेपटपाबो गोमालायबाय आंना, आसथाम गोमानाय बायदि। अबावबासो दोनफ्लांखो आंथ' जेरावबो दोनाखै। सकेसाव दोनदों नामा? सकेसाव गद्रेजाव? लेपटपखौलाय आंलाय सकेस गद्रेजाव मानो दोनो? आंथ' ओरैनोबाबो लेपटपखौ बांसिन टेबोल सायावनो दोनो, नङाबा बे सियाराव थायो, नङाबा बिसिनायावनो थायो। अबाव थांखो? ना बे चुरिला लांना दोनहैदों, बे 420आ? बेनो लांखादों। मैयाबो आंनि लेपटपखौ नोजोर होबाय थादोंमोन बियो, 2 नाम्बारया रबिखौ। बे हारामि हिन्जावा मोजाङै होनब्लाथाय बाथ्राफोरखौ खोनासङाना बियो खोमायाव हाबा। रबिखौ आं दिनै आंनि लेपटपखौ लांना दोनहैदों, आसथामखौबो बेनो खोमादों, बेनो लांना दोनहैदों, आरो दा लेपटपखौबो बियो, रबिखौ। एबार जुदि बियो आं लाबाखै होननानै बुङो, आं खावाखै होननानै बुङो, बिखौ आङो हासिबदोनो जारुदोनो बुयै दिनै बुगोन आं बिखौ दिनै। बिनो लादों आंनि लेपटपखौ, नङाबा मोनसे बुस्थु गोमाबाय थायो नामा आंना? नोंखौ गारा आं दिनै 420 हिन्जाव। एसे फाल्थु रिल होनो हायो मानसिफ्रा इन्सटाग्रामाव, फेसबुकआव। थंखि बायदि 420 अबाव आंनि लेपटपा? फाग्लि जाबाय नामा बिलाय? बुंहादों गुत्तानि सैमानि जात, अबाव आंनि लेपटपा? Where is my laptop? अबाव आंनि लेपटपा? माव सादिलाय बे मानसियालाय। हराव सोरबा सैमा फाग्लाजों अरजाना फैनाय नामा नोङो? जानला माला बाथ्रा बुंफैदों जे आंखौ। मा मिथिगौमोनलाय नोंनि लेपटपखौलाय? मोनथिया? You are a thief. नोंनो सिखावा। नोंनो आंनि आस्थामखौबो खावदों, दा आरो आंनि लेपटपखौ नोजोर होबाय दंमोन नों मैयानिफ्राय। आंनि लेपटपखौ खावदों नोङो। हर नों आंनि लेपटपआव, नङाबा आंनिख्रुइ गाज्रि रावबो जानाय नङा खिन्थु। 2 नाम्बारि मोनथिखादों खिन्थु सैमा। कुत्तिया चालि फुटनि चुड़ाया। हर नों आंनि लेपटपआव। नों बायदि खर' फाग्लि माथा फाग्लि नङा आङो। हर गेजेर हौवाफोरजों उन्दु फैनानै जेराव मेरावनो बुस्थुफोरखौ खोमाना फैनो। मा? नोङो सिदा सोंनायाव खिन्थायाखै? आंनि न'आव फैनानै नोङो जिना हाराम खालायजोबदों आंखौ। आंनि लेपटप खोमाबाय, मायबा खोमाबाय, मोनसे बुस्थु खोमागासिनो। नों आंखौबो खोमानो नागिरदों। नोंनि सिमाङा, नोंनि प्लेनिङा बेनो। नों आंनि बुस्थुफोरखौ खोमा सानसे समाव आंखौबो खोमागोन नोङो। नोंखौ गारां दिनै। फैलाय आंबो नोंखौ गारा। दाय मावब्लाबो गुबुन खोथा। नोंनि मा दाय मावदोंलै आङो? मा लेपटप खावगोनांलाय नोंलाय? सिदा खोथा। आंलाय मानो लेपटप खावनांगौलाय? बेसेबा गिदिर लेपटपफोरखौ खावनानै हरनांगौ आंलाय? मानो खावनांगौलाय? मोनसे आंखौ दाय होबाय थागोन बेयाव। लेपटप खावनाय, मायबा आस्थाम डायमन्ड रिं खावनाय। साला दाय मावाबो गुबुन खोथा। दाय गैयावनो बेबायदि रायजाबाय थानो हायो नामा? फैलाय आंबो नांलायगोन नोंजों दिनै। आंबो जना थाया दिनै, फै। बुं आंनि लेपटपआव, नङाब्ला बे हासिबासो मोनथिसिगौ नोंनि जायगा बेयावनो। मा खालायदों? बुंहादों आंनि लेपटपआव। नङाब्ला आंनिख्रुइ गाज्रि रावबो जानाय नङा। नों आंखौ सिनायाखैना आं माबायदि? नों मानो बुजिया दिम्पोल? आं नोंनि लेपटपखौ लायाखैथ'। आं मिथियालै नोंनि लेपटपआ अबाव दङ। फै। आदै आं मिथियाहाय। आं नोंखौ हासिबथारा बायदि बानायनानै दोनजोबो। नों आंनि बुस्थुफोरा अबाव?